खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बनाय थाबाय। दा बे समाव नोंथांमोन माखासे गोदान रादाब लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबोला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गिबियावनो दं उत्तर प्रदेशनि जौनपुर जिल्लायाव मोनसे सोमोनांथावना जाथाय जादों। सासे बोराय मानसि एबा बैसो जानाय 75 बोसोर बैसोनि हौवा मानसिया 35 बोसोर जानाय उन्दै हिनजावसाजों हाबा जानानै जुलि जानायनि हरावनो बिथाङा जिउ गोमानो गोनां जायो। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला थैनायनि जाहोनखौ दासिमबो मोनथिथ'नाय जायाखै। तामिलनाडुनि सोनायाव मोनसे दुखुनांथावना जाथाय जादों। बिनर थार्मेल पावार स्टेशनाव खामानि मावबाय थानाय समावनो आसामनि 7 सुबुंफोरा जायगायावनो अबथिरायै जिउ गोमानो गोनां जादों। थार्मेल पावार प्रजेक्टनि थाखाय बिथांमोना मोनसे 150 फिटनि न'आव खामानि मावबाय थानाय समावनो बे 150 फिटनि न'आ साफ्रोमखौबो होसिनानै बिथांमोना अबथिरायै जिउ गोमानो गोनां जाबाय। जाय ठेकेदार एबा कन्ट्रेक्टरा बिथांमोनखौ लांदोंमोन बे ठेकेदार एबा कन्ट्रेक्टरनि सायाव गुबुन गुबुन सेक्टरनि एगेन्सि केस होबाय होननानै जों मिथिनो मोननाय जादों। जिउ गोमानांनाय सुबुङा फारियै हजाय आरो कार्बि आलं डिस्ट्रिक्टनि होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो जिउ गोमानांनाय सुबुंनि नामफोरा जादों मुन्ना खेमफ्राय, सरबजित हाउसेन, फाइभिट फांलु, बादियाम पारबसा, पावन सरं, प्रायन्त सरं, सुमान कारिकाफ, दिमराज थाउसेन, दीपक रायजुं होननानै मिथिनो मोननाय जादों। मुम्बाइ आरो आहमेदाबाद बे मोननैनि गेजेराव बुलेट ट्रेन खारनायनि लामानि हाबा मावनाय खामानिया सोलिगासिनो दङ। भारतनि गिबि मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिआ मोनथिहोदों जि 2029 मायथाइनि सिगांनि गासै खामानिखौ मावनानै फोजोबनो बिथाङा थांखि लादों। आरो बेबायदि लोगोसेनो बिथां गिबि मन्त्रिया बेखौ मोनथिहोदों जे अरुणाचलनि सियां दैमायाव भारतनि गेजेराव देरसिन हाइड्र' पावार प्रजेक्ट डेमखौ लुनो थाखाय थांखि लादों। साननैसोनि सिगाङाव आसामाव गोबां नारा नाथा अखा फैनायनि जाहोनाव आसामनि गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव गोबां दैबाना जानायफोरखौ जोङो नुनो मोन्दों। जानजि दैसानि बान्दोआ बायनानै तियक ओनसोलखौ लोमजोबो। जायनि जाहोनाव दायो बर्तमानाव रायजोफोरा खैफोदाव गोलैना दं। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि एबा देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानाया 13 दिन बारलांबाय। बेखौ नोजोर बोनानैनो मैयानि सानाव जरहाटनि स्टेडियामाव जरहाट ओनसोलनि रायजो राजाफोरा ज' जानानै लोगोसेनो धोरोमगुरुफोरा ज' जानानै जुबिन गार्गनि आत्मानि सान्थिनि थाखाय आर'ज गाबनायखौ जोङो नुनो मोन्दों। बिदिब्ला रायजोफोर दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोन जायफोर आंनि बे चेनेलाव गोदान, अननानै नोंथांमोना बेबायदिनो रादाब मोनबाय थानो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।